खुलुमबाय आंनि अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो फिन खनसे बरायबावबाय। दा जोंनि गेजेराव जोंनि बर'निनो फिसा नबजित नार्जारी बिथाङा जि टिभिआव जिहेतु मोसानाय बादायलायनाय जिहेतु हाबाफारियाव गोख्रोङै बाहागो लानानै जिहेतु गोबां खेब देरहाबोबाय। दा जोंनि गेजेराव टप 5 सेलेक्शन जानो थाखाय बिथाङा फैगौ फिन खनसेबाव बादायलायनाय जागोन। बे बादायलायनायखौ देरहा होनो थाखाय आरो जाफुंसार होफैनो थाखाय जोङो बयबो सुबुङानो बिथांखौ मोजां मोनग्रा गासैबो सुबुंफोरखौ आं खावलायबाय बिथांखौ जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो गासैबो बर' सुबुंजों लोब्बा लानानै गासै सुबुङानो जाहाथे भट होनानै बिथांखौ देरहा होनो हानायाव गोख्रोङै बाहागो लानांगौ। बिनि थाखाय दिनै आङो सांकाति गामिनि सेन्टारनि नबजित नार्जारी बिथांनि बिफा नि साखाथियाव फैनानै बिथांखौ देरहाहोनो थाखाय दिनै जोंनो भटनि गोनांथि, जाय भटखौ जोंनि सुबुंफ्रा होगोन। बे सुबुंफोरखौ बिथाङा गावनि असे फिसाखौ जाहाथे आरो बर' हारिनि थाखाय मोनसे मुं लाबोनो हायो, आसामनि थाखाय मुं लाबोनो हायो, बेखौ नाजानानै बिथाङा दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरखौ मा खावलायो बेखौ जोङो बिथांनिफ्राय मिथिना लानो। खुलुमबाय, आं नबजित नार्जारीनि बिफा भुपेन नार्जारी। रायजो राजाफ्रा दाथ' खनसेखौ भट होनानै आगोनसे आग बारायना होबाय। दा आरो आगोन 3 आगोन 4 दं। बेखौ जेने तेने रायजोफोरा आरोबाव माबानानै भट होनानै जेन आवगायलाङो, बेखौनो आं खर' गंलायनानै रायजोफोरखौ खुलुमहरबाय। प्रथमते সকলোকে ৰাইজক আমি নমস্কাৰ জনাইছোঁ। আৰু বিশেষভাৱে আজি আমি খুবেই আনন্দিত, যিহেতুকে এই ভিতৰুৱা অঞ্চল চিচুপানী আৰু ইয়াৰে চাংখাতি গাঁৱৰ শ্ৰীযুত ভূপেন নাৰ্জাৰীৰ একমাত্ৰ পুত্ৰ নৱজিত নাৰ্জাৰী তেওঁৰ নৃত্য প্ৰদৰ্শনৰ যোগেদি যি প্ৰতিভাৰ দ্বাৰাই তেওঁ ছিজন 5ত ছিলেকশ্যন হৈছে। আৰু সেইকাৰণে আমি খুবেই আনন্দিত হৈছোঁ। আৰু প্ৰথম ৰাউণ্ডত ৰাইজে যি ভোট দি আশীৰ্বাদ কৰিলে আৰু তেওঁ দ্বিতীয় ৰাউণ্ডলৈ যাবলৈ তেওঁ সক্ষম হ'ল। আৰু সেইকাৰণে মই এই ঠাইৰ পৰাই সকলো নৰ্থ ইষ্ট ৰাইজক মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ, জাতি ধৰ্ম নিৰ্বিশেষে সকলোৱে যাতে দ্বিতীয় ৰাউণ্ডত সেই সন্তানটিক, শুভ সন্তানটিক যাতে বহুমূলীয়া ভোটটো দি যাতে পুনৰ জয়যুক্ত কৰে। আৰু বাকী যিখিনি সময় আছে সেই সময়খিনিত আপোনালোকৰ প্ৰত্যেকৰ আশীৰ্বাদ আমি বিচাৰিছোঁ, যাতে সেই সন্তানটিৰ ভৱিষ্যত উজ্জ্বল হয় আৰু তেওঁ আমাৰ বড়ো জাতিয়েই নহয়, আমাৰ অঞ্চলখনৰ, আমাৰ জিলাখনৰ, আমাৰ অসমৰ এটা সুনাম কঢ়িয়াই আনিব বুলি আমি আশা কৰিছোঁ। আৰু সেইকাৰণে স্ক্ৰীণত তেওঁৰ নাম্বাৰটো দিয়া হৈছে 9152915246। এই নম্বৰত নিজৰ অতি মূল্যৱান ভোটটো দি তেখেতক জয়যুক্ত কৰিব বুলি আমি সমূহ ৰাইজক প্ৰাৰ্থনা জনালোঁ। আৰু কেতিয়াৰ পৰা হ'ব এইটো ভোট দিয়া? ভোটটো দিয়া হ'ব অহা শনিবাৰ নিশা 9টা বজাৰ পৰা ভোটিং খোলা থাকিব, সোমবাৰ পুৱা 9 বজালৈকে ৰাতিপুৱা। ধন্যবাদ থাকিল आरो बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय, जाहाथे जोंनि हारिया मोनसे गोख्रों आरो बयबो मावथि बे हिसाबै जोंनि जिहेतु नबजित नार्जारी गलाघाट जिल्लानि सासेल' नायल' जाल' आसामनि गेजेराव बर' फिसा, बिथाङा जोंनि गासैनिबो बर' हारिनि थाखाय मुं लाबोगोन। बेनिखायनो जों साफ्रोमबो गावनि आखायाव थानाय मबाइलखौ मबाइलनि नाम्बारजों जाहाथे स्क्रिनाव होनाय नम्बराव भट थुनानै देरहासार जानायाव नोंथाङाबो मदद खालामगोन बेखौ आसा खालामबाय। आरो बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय, नोंथांमोनाबो बे जोंनि खावलायनायखौ फेलें खालामालासे नोंथांमोनाबो नबजित नार्जारीनो भट होगोन। गोजोन्थों।